Everyone, welcome back to Mithi nursery. जों दिनैहाय फाइनालि मादैनाव दाउला खासिखौ जानो थांनोसै। नै लोगोसे आनै दं, फंबाय दङ, ओमफ्राय करिश्मा दं आरो आनैबो दं। थाखुमाबाय आनैया। ओमफ्राय जों दा थांगासिनो नै हाजो सेर सेर थांगासिनो। जों दा आनैया गारि गाखोनो हाया, गारि गाखोनो हाया नै। फाइनालि जों दिनै दाउला खासिखौ जाहैमारनोसै आरोखि। स' जों दा थांबाय थानि। जि मोजां जादों लामाया नै अखा हानायखाय ना। वाव, ओइ थिलाफोरा दुर्गा मन्दिराव फैनांगौहाय र', फैथाराखै खेबसेबो। थिलाफोरा जानानैसो थांखागोनबा जोङो दा। नायदो नै एकदम कार्बि आंलंखौ नायजोबथारदो लोगोफोर। नै दुब्लि बारि माइ गायगासिनो नायदो। माबा थिखायबो जोंलाय ना जानो फैनाय नङादां, न'आव रावबो गैयाना। द्रेस द्रेस गानखानाय आरो ओरैनो खाथि। समायना राजखुंग्रि नों आंनि नोजोरनि मुहिनां खैना नों आंनि मिजिंनि हायनारि मोदायजो नों आंनि सिमांनि मिनिस्लु फैयो अराय आंनि सानबोलावरियाव बेरायफैयो नों। ओमफ्राय नै दा लोगोफोर जोङो मनिपुरखौ मोननोसै। मनिपुर तिनिआलि जोंनि जायगानिहाय माने जोंनि मनिपुर एरियानि तिनिआलिया बेखौ मोननोसै आरो। बे गासिबो कार्बि आंलं सारिगिदिं गासिबो बर' गामि, बेफोरो साफा बर' गामि, कार्बिफोरबो गैया आरो, गासिबो नुनाय मानि बर' गामि। ओमफ्राय दा नै जोङो मनिपुरखौ मोनबाय। मनिपुरखौ नायदो एसे देखायनोसै। बेयाव माने ओरैनो फिसा बाजार जायो आरो, दखान फिसा फिसा दं, एसेबां गिदिर नङा, मोनसे तिनिआलि आरो बियो। स' नायदो नै मनिपुरखौहाय लोगोफोर। ओमफ्राय बेयावनो जोंना बर'फोरनि प्रग्राम कालसार मिटिं जायोबा बेयावनो जायो। नै बै नुदोंना बे वालखौ नुदोंना, वालनि बे बेक साइडआवहाय फिल्ड दंना, बेयावनो माने जोंना माने बर' बैसागु बेफोरबायदि प्रग्रामा बेयावनो जायो आरो मनिपुरावहाय। नायदो ओरैबायदि गिदिर आरो बे फिल्डआ। ओमफ्राय बै नै नुदों ना फिल्डआ बेयावनो जायो। ओमफ्राय नै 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 बे स्टेजखौ नुदों ना, बै न'खौ नैबे न'खौ नुदोंना लोगोफोर, बेयावनो जायो आरो प्रग्राम, बेयावनो मोसायो आरो मानसिफोरा। स' फैदो नायबाय थादो आरो लोगोसे जोंनि कार्बि आंलंखौ। नै जाबाय बैयो जाबाय जोंना ब्रह्म मन्दिर, लोगोसे बिनि खाथियाव आरो बाथौ मन्दिरखौबो नुगोन दा, नायबाय था। बैयो जाबाय ब्रह्म मन्दिर। ओमफ्राय एसे आवगाय थांबानो बाथौ मन्दिरखौबो मोनगोन। बेफोर गासिबो बर' जायगा। ओमफ्राय जाबाय जोंनि कार्बि आंलंनि बाथौ मन्दिर। एलाय नायदो बाथौ मन्दिरा बेनो आरो जोंनिया कार्बि आंलंनिया। इसिबांबो गिदिर नङा थेवब्लाबो बिराद मोजां आरो, थान्दा जायगा एकदमबारे। नायदो लामाफोरखौबो। ओमफ्राय नै नायदो लोगोफोर, बै नुहुरनाय बै हाजो खाथि नुहुरनायावनो जोंनि गामिया आरो। स' दा जोङो थांबाय थादोंहाय पाक्का लामाजोंहाय, माने हाइवे माने हाइ रडजों, माने हाइ रडखौनो बुङो आरो जेनेबा जोंना बेखौ। बेजोंहाय जों दा लाङिन थांगासिनो आरो मादैनि न'आवहाय दाउला खासि जानो। स' नायदो लोगोफोर जों थांगासिनो दा। ओमफ्राय दा जों मादैनि न' सफैबाय। ओमफ्राय दा जों थांगासिनो एसे बेलेग लामाजोंहाय, जाहाथे लामा मोजां जानाय बायदि। लामा मोजांथिंहाय जों थांगासिनो दं आरो दा मा होनो हाइवेथिंजाय। स' नायबाय थादो लोगोफोर, जों मादैनि न'आव थांनानै मा मा जागोन। मादैया अलरेडि संनानै रेडि दोनखाजोब्बाय बायदि मोन्दों, बास जों थांनानै दा जाहैनांसिगौल' आरो। स' नायनोसै फाइनालि मादैया मा जाहोमारो जोंनोहाय, दाउला खासिखौ जाहोमारो ना जाहोमारा ना बेलेग जाहोयो। स' दा जों थांगासिनो, स' फैबाय थादो लोगोफोर। Mm-hmm. लोगोफोर फाइनालि मोनफैबाय मादैनि न'आव। नै मादैया दाउला खासिखौ अलरेडि गोदोनानै दोनखाजोबदों, मानोना दाउलायानो खासियानो जायाखैमोननो, माने दासो सिथारगोन एसे एसेल' जादोंमोन। स' मादैया सिथारनानै दोनबाय। ओमफ्राय दा जोङो बेखौहाय ओमफ्राय नै मादैया जोंनो अलरेडि दालिजों मेवाबो माने संनानै संगासिनो दंखायोमोन आरो नै मोनाखै। वाव, आं ओरैबायदि मेवा आरो दालि जानो लुगैनानै दंखायोमोन। स' फाइनालि आं दा मोनजासिगोन आरो। वाव, यामि। ओमफ्राय दा नै बेदरजों संनो थाखाय आं मादैनो सामब्राम गुफुर जिरनानै होबाय, देनानै होनोसै आङो अननानै। ओमफ्राय सामब्राम गोजा ओमफ्राय भुट जलकिया मोननै होनोसै। ओमफ्राय दा नै आं बेखौहाय देनानै होनोसै आरो मादैनो, बिस्रा हाख'वाना गरमावहाय मादैयाबो। ओमफ्राय दा नै मादैया थावजों सामब्रामजों होबाय दाउला खासि संनो थाखाय, बिराद लाइट मोना बिसिना ओंखाम संग्रायावहाय। दा नै वाव, दाउखौ संबायानो अलरेडि, दाउ खासिखौ मोदोमजोब्बाय, जानो लुगैनायाबो थानो हाला, माला मोनगोन जाबाय। ओमफ्राय नै मोनबायानो आरो। आङो माने संनायफोरखौ देखायजोबासै, जास्ट देखाया, मानोना बयबो संनो रोंखागौ ना बेखौनो, ओंखायनो आङो जास्ट माने मा होनो मादै संनाय माबाखौल' देखायबाय आरो। जास्ट जों माने बेखौ दाउला खासिखौ जाफैमारबाय होननानै आं नोंथांमोननो देखायबाय आरो। स' दा जोङो बेखौहाय जानोसै। यामि, बाब्रे मोनबाय बेदरा। नै बेदरा मोनबाय नै लोगोफोर, मादैया मोननानै माने खांनानैबो दोनबाय। वाव, मासे टेस्टि मोदोमदोंना सयथिबो। गावसोरसो जाग्रोबाय आरो आलासिफोर फैयो। ओहो, मा मोनजाखो बे दालिजों मेवा, थिगसे गरम। जा जा मा जाबायलाय, होलाय आं जानाय नायनि माबायदि मेवाखौ। जि गोथावखा। वाव, बे मा होनो दालिजों मेवा, दाउला खासि, मा ओंख्रि भाजि जाखांबाय। बिखाखौ आंनो हरलाय मादै मोनसे एसे फिसानो, सोर लांनायदों नों बिखाखौ? ओमफ्राय दा बेखौ जों जानोसै लोगोफोर। स' आं दिनै मोखां देखायबाय थाला नोंसिनोहाय। स' आं दिनैहाय जाग्रोनोसैल'। स' बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।